मैंने कहा ओह यार दिमाग खराब हो जाएगा। मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा। मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा। लेकिन एक सेकंड ini खानाय खेबग्रायानो गजाबाय आरो ना ओमफ्राय बेटारि दासो नै गोदान नायनो फैदों। हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल। तो गिबियावनो सरस्वती फुजानि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर। तो दिनैहाय सरस्वती फुजा लोगोफोर। तो मा होनो रौतायावहाय बेरायहैनो नागिरदों आरो ना। तो बेरायहैनायनि मेन कारना लोगोफोर सिख्लाफ्रा दिनैहाय बिराद समायना समायना देलायनानै फैगोन नालाय। तो नायहैगोन आरो ना लोगोफोर। तो भिडिअआव आङो एकदम केपचार खालामगोन समायना समायना सिख्लाफोरखौ लोगोफोर। नोंसोर भिडिअखौ नायलांबाय था आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहर आरो ना लोगोफोर। तो दायो न'निफ्राय ओंखारबोबाय आङो। सासे लोगो दंबावो, लोगोआ फैगासिनो आरो ना लांनो आंखौ। तो नायलांबाय थादो लोगोफोर। सो फाइनालि लोगोफोर जोङो रौता मोनफैबाय आरो ना। तो सिख्लाफोर समायना रमायना नुहांबाय दायो उनथिंजाय नाहर समायना रमायना सिख्लाफोरखौ। ओमफ्राय दा गोबां नुबावगोन आरो ना लोगोफोर। तो दा रौता सारियालियावबो भिडिअ लागोन। दा कलेजथिंजाय थांनो नागिरदों ना रौता कलेजाव। ओमफ्राय रौता कलेजनि लामानि हालोदा नै दा बिथिं टु वे बानायगासिनो आरो ना लोगोफोर। 4 वे 2 वेथ' नङा 4 वे। ओमफ्राय अबस्थाया मोजां नङा आरो लासै लासै थांदों बेखायनो। तो नायलांबाय था लोगोफोर। गाइस नै कलेज मोनफैबाय आरो ना जोङो रौता कलेज। नै मालाय फालो फालो इधर तो सब बंदा ही बंदा है। ओम्फो घुसते हैं क्या? अच्छा नै गाइस मन सुन्दरी मोना फटक लानानै फटक नायदों आरो ना इथिं। दा जों बेयाव गिदिंफिनगोन गाइस नै ससेयाव गिदिंफिनना आरो सिख्लाफोरखौ लालांबावनोसैलाय आरो ना। ये बात है गाइस मन एबार फेस रिभिल जासिगोन आरो ना सिख्लाफोरनि। जों गिदिंलांफिनबाय नालाय बेगनिफ्रायसो नुदोंमोन दायो नायदो आरो ना। सुप्रा नुसिगोन एबार। लेकिन एक सेकंड सेकंड मैंने कहा ओह यार
दिमाग खराब हो जाएगा। मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा। मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा। मैंने कहा ओह यार ये कितनी औसम है। सिख्लाफोर नायना फैबाय आरोना जोङो लोगोफोर ओमफ्राय मा होनो एक्चुअलि जोङो बाजाज श'रुमाव दंफैयो आरोना दायो ओमफ्राय नैबे गारिखौ सार्भिसिं होनो लाना फैदों आरोना गाइसमोन सो अभी इधर सर्विसिंग करेगा ये बंदा लेके आया है हमको इसका नाम है जिब्रॉन ब्लॉग्स आई एम डेंजर मानू So लोगोफोर मा होनो बाइकखौ सार्भिसिं होखांबाय आरोना ओमफ्राय जोंना लोगोआ इथिंजाय नै मैगं लायनो थांदों ओमफ्राय दा बेखौनो नेगासिनो आरोना बेखौ मैगं लायनायखौ थांनानै दसे भिडिअ शुट खालामबावनोसै मा देखायनो हायो देखायगोन आरोना लोगोफोर थ' दायो बेलासि जाहांबाय आरोना थ' लोगोफोर जोंना मार्केटनिफ्राय फैबाय ओमफ्राय दा सानैसो सिख्लाफोर लोगो हमनो नागिरदों आरोना इउटुबार नालाय लोगो हमसै एसे साइज खालामना थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय था आरोना सिख्लाफोरखौ देखायनोसै दायो माबायदि ओमफ्राय मायाबा जाहोगोननो आरोना आंनो दा जाहैनोसै बिसोरनिफ्राय अके थ' लेट्स गो गाइस थ' लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना ओमफ्राय मा होनो अबेबा तृष्णा हटेलाव दं आरोना रौतायावनो ओमफ्राय नै बिथिंजाय आरोना तृष्णा हटेला हाबलांनि माबा जागोन आरो दा नेक्स्ट मानसिया फैयो आरोना हनै नाहरथारा जों थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय माबाया बिनि अननायाव दिनैहाय मोनजालायबाय आरोना पक'रि ओमफ्राय साहा मोनलोंबाय नै गाइसमोन जों पान बानाय होबाय आरोना एकदम नै जोंना जिब्रना थिनगासिनो आरोना मा लगायनांगौ मा लगायनाङा ओमफ्राय जानानै गोथाव जानानै न'आव थांफिनसै आरोना नै खानाय खेबग्रायानो गजाबाय आरोना ओमफ्राय बेटारि दासो नै गोदान नायनो फैदों ओरैनो थेबनोबा आङो फुल थेबनो बे थेबजायो आरो फिसा लाबाय हनै मोनसे मोजां नङा होनबा नङा फिसा मा थेबजोबनांगौ नोङो लादो लाबाय बेयाव देखायब्रा आखाइजों ओरैजाय नै बेखौ लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय देलाय खानायाव थेबलाय खानायाव थेब अके बरिया समायना नुदोंना नुवाखै लोगोफोर नै बुंहरदो आरोना दा नायनानै बहुद सिख्लाफोर नुबाय आरोना समायना गोजोननाय मोनबाय दिनैहाय ओमफ्राय आरो सिख्लाफोरनि अननायावबो सा मोनलांबाय नालाय सान्थि आरोना ओमफ्राय न'आव थांसै ओमफ्राय भिडिअआ बेखिनियाव जोबसिगोन आरोना दिनैनि भिडिअआ लोगोफोर मा होनदों ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना बाय बाय